आलारि ससियेल फाउन्डेसन आरो आलारि एकाडेमिनि ब्रैथि गायसनथाइ सान फालिदों। समाजारि, सोलोंथाइ, रांखान्थि बायदि बिथिङाव रायजो राजाफोरनो सिबिथाय होनायनि गुबै थांखिजों राहुल नार्जारिनि नाजानाय आरो बिथांनि दैदेननायावनो जोनोम मोननाय आलारि ससियेल फाउन्डेसन NGOआ 4 बोसोराव आगान होबाय। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे मागुरमारियाव थानाय मावखुलियाव दिनै आलारि एकाडेमि आरो आलारि ससियेल फाउन्डेसननि ब्रैथि गायसनथाइ सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव NGOनि फिरफिलाखौ बिरहोयो आलारि ससियेल फाउन्डेसननि आफादगिरि राहुल नार्जारिया। बेनि उनाव आलारि एकाडेमिनि फरायसा, फोरोंगिरि, दिथागिरि आरो ओनसोलनि माखासे सानसुमैफोरखौ लानानै समाजारि आरो सोलोंथायारि आयदानि सायाव मोनसे मेल जथुमनाय जायो। फैबाय थानाय समाव आलारि एकाडेमिखौ दाब दाब जायगाफोराव गोसारहोनानै गुन गोनां आरो गोजौ सोलोंथाइ होनायनि गेजेरजों सुबुं सम्पद सोरजिनो नाजागोन आरो आलारि ससियेल फाउन्डेसनआ समाजनि आरो रायजो राजाफोरनि खामानि मावलांगोन होननानै फोरमायो। दिनै ब्रैथि सान जों आलारि एकाडेमि आरो आलारि ससियेल फाउन्डेसना गायसननाय सान फालिदों आरो बे गायसननाय सानाव आंखौ बिथांमोनहा सासे आलासि महरै लेंहरनाय हिसाबै आं नुनो मोनदों जे बिथांमोननि एक्टिभिटिस एसे आं आलारि ससियेल फाउन्डेसननि प्रेसिडेन्ट हिसाबै जिहेतुके जोंहा बायदि रोखोम एक्टिभिटिस जेरै जोङो थांनाय बिफां गायनाय सान बेयावबो जोङो बिफां लाइफां गायदों। बेबायदिनो जोंनि जिहेतु ससियेल फाउन्डेसना 2018 सानाव रेजिस्ट्रेसनबो जादोंमोन। बेनिफ्राय 2019खौ जोंनि स्कुलखौ खुनुरुखुम जोङो मोजाङै सोलिनो हादों। 2020-21 कभिडनि थाखाय जों एसे उसुबिदामोन, बेनिखायनो जोङो बायदि रोखोम एक्टिभिटिसखौ लानो हायाखै। 2022आव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे दिनै जों गार्जेन मिटिंजों लोगोसे फाउन्डेसन डेखौ जे जों फालिदों, बेवहाय आलारि एकाडेमिया जोबोद मोनसे अबदान दं। मानो होनना बुङोबा जोंनि फोरोंगिरिफ्रा जेसेबां मानि फोरोंदों जोंनि स्टुडेन्टफोरखौ, बिथां हेडमास्टारमोन बा जोंनि फोरोंगिरि बिथांमोना जेसेबां SMCनि जोंनि मानगोनां पदबिफोर बिथांमोना जे जोबोद मोजाङै दिथा होनानै लांनो हादों। बेनि थाखाय आङो आलारि ससियेल फाउन्डेसनजों लोगोसे जोंनि आलारि ससियेल एकाडेमिनि मानगोनां SMC कमिटिनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे जोंनि फोरोंगिरि स्टाफ बिथांमोनहाबो जोबोद खस्थ' खालामदों। दिनै मिनिमाम 60+ स्टुडेन्ट जोंनि बे आलारि एकाडेमियाव गथ'फ्रा फरायगासिनो दं, फरायसुला आरो फरायसुलि हिसाबै। आरो बेवहाय बे जायगानि जे गार्जेनफ्रा जे जोबोद मोनसे एक्टिभ होननानै आं सान्दों। मानो होननानै बुङोब्ला गार्जेन मिटिङाव आरो बेनिख्रुइबो साबसिन जोंनि गोजोननाया जाहैदों आइजोफ्रा बांसिनै ओंखारनानै गाव गावनि फिसाखौ फरायनाय बेलायाव बोरै फरायदों बा बोरै जोंनि छात्रफ्रा स्कुलाव फैदों बिनि सायाव बिथांमोनहा नोजोर होनायखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बुंनो सानदों जे जोंनि बर' समाजनि बे प्राइभेट स्कुलफ्राव जिहेतुके जोबोद जोंहा बारायगासिनो दङ, लोगोसे जोंनि स्टुडेन्टफ्राबो टेलेन्ट ओंखारगासिनो दङ। आं बेखौनो आसा खालामदों जे जोंनि आलारि एकाडेमिनिफ्रायबो जाहाथे साफा जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गिदिर अफिसार ACS IPS अफिसार जानो हाथों होननानै आं सान्दों। थारैनो अनसायनाय मोनदों रायजो राजाफोरनिफ्राय। निस्सय जोङो बुहुत अनसायनाय मोनदों। बे एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि बे मावनायाव मदद होदों आरो बे मददानो जोंखौ आरो थुलुंगानाय होसिनो। इयुनाव माबायदि मावलांनांगौ? जों इयुनाव सान्दों जे जोंनि बे आलारि एकाडेमिखौ गुबुन जायगायावबो जोङो लांनानै जाहाथे बेबायदिनो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे जोंनि स्कुलखौ खुलिनो हायो बा जोङो फरायसालिखौ गायसननो हायो, बेनि थाखाय जोङो आसा खालामबावदों।